खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फैयो बयखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनखौ बयखौ मोजां दं होननानै आंबो मोजाङै दं आरो। ओमफ्राय जों सेरफांगुरियाव फैदों बिमा फिसा स्कुल जुथाबायनो होननानै नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन जोंनि सेरफांगुरि जायगाखौ लोगोफोर। बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो गाइसफोर। जों बाजारनिफ्राय दा फैबाय लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो। जों न'आव फैनो फैबाय आरोखि। ओमफ्राय नै फिसाजो आरो जिरायदों आरो लोगोफोर। ओमफ्राय आङो सेन्देलखौ लामारदों दे लोगोफोर। नै सेन्देला बेनो, नायनो हागोन नोंथांमोनहा। ओमफ्राय आं ब्लाउस गांसे लाबाय आरो बैसागुआव गाननो थाखाय। बेनो आरोखि, आं बाराद्राय लायासै, फैसा खम नालाय। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। फाइनालि जों न'आव सफैबाय दा लोगोफोर। मा लाबोदों नायलांदो। साना सुद लाबोदों, स्कुल जुथा लाबोदों, आमुल लोंदोंमोन, ओमफ्राय ब्लाउस बायदों मामिनि, ओमफ्राय सेन्देल, ओमफ्राय आसान बायदों, ओमफ्राय लबार बायदों, आसान बायदों गैला। गाइस, आं उन्दुबाय थादों दा। आं बायो खामानिखौनो उन्दुनानै थाबाय थानो लुबैयो आरोना, देहाफोरखौ मोनबाय थायो गाइस। आं दा ओरैनो सेरफांगुरि खामानिखौनो खालामनानै थाबाय आरो। सोरनिबा 50 थाखा गनाय मोनदों गथ'आ, जा खुसि आरोना बेजोंनो। बैसागुनि देलायग्रा बायनो दावराव 50 थाखा जोंनो। माखासे बायगोरबाय आरो ना। बाय लोगोफोर।